नै सना मानो इसिबां दुखु थागासिनो नोंलाय? माबा मोनसे नांबावगौ जादों नोंनो हो? नांगौबा सिदा सिदा होनलै मोनथिबायना हायना सना नों बेफोरबायदि खालामथारनाङा आंनि खाथियाव। नांगौबा सिदा सिदा बुंखा मा नांगौ फारसेनिफ्राय A to Z बायनानै होजोबगोन आङो। फैसा थाखानि सिन्था दा खालामथारलै नोङो, फैसा थाखानि सिन्था दा खालामथारलै। नैबे गब्ला थासान्दियाव मानो फैसा थाखानि सिन्था खालामनांगौ? ना रिसार्ज जोबलायबाय नोंना हो? नङाहाय बेबे मिथिबायना, आङो दहाय सरस्वती फुजायाव थांदोंमोन आरो ओमफ्राय फुजा खालामनो थांनायाव माबा आंना फट'आनो मोनसेबो मोजां फैयाखैहाय। आं बेखौनो लानानै बोरैबा मोनगासिनो। खमसे खम एसेथ' मोजां फैबानो जायोमोन। आङो सिगां फरायनाय टाइमावबो मोनसेबो मोजां फैजायासै। ओमफ्राय दा एसे मोजां फैबा आं गोसो सान्थि मोनगौमोन आरो। मा सना नोंना मोनसेबो फट'आनो मोजां फैथाराखै? हा मानोथो आंखौ बुङाखै नोङो जाम्बिलाय? आंखौ बुंनांगौब्रा नोङो, आंखौ बुंनांगौ। बे सेमसुं 80,000 ना मानि होनो बेखौनो बायनानै हरथारगौमोन ना आङो। मानो बुंनानै लायाखै नोङो जाम्बिलाय? आयौ बेबे नंगौना? औ मानो नङा जानांगौ जाम्बिलाय? आयौ बेबे नों मानसि अनसुला। आयना माथो बिदिखौलाय गोगोम माथो फैसा खरसा खालामनो नागिरखायो बे हायनानि थिबुनावलाय। मा जाबावनांगौ जाखो दे? हाट फाग्ला खालामदों। जों सानै खरसाखौबो दिहुनजोबथारनांगौ ना बे हायना फाग्लियानो। जोंथ' दा कास्टमार मोनाखै बे हायना फाग्लियाथ' कास्टमार मोननानै फैसाखौ बख'नानै जों सानैखौ सालायनांगौ ना। आरो मालाबा हायनाया कास्टमार मोनाब्ला आरो जोंबो हायनाखौ सालायनांगोन ना फाला बदलनो। एसे बख'खानानै लाथोंलै। ओइ बुरबे बिदि होननानै मिथिखायोब्लाथ' ओमफ्राय हायनाखौ बेफोरजों हगारना होनांगौ ना? मानो हायनाखौलाय फैफानांगौ जाखो? हायनाजोंलाय जोंलाय आरे मानो फैफाया जानांगौ जाखो गरला बुजाब हो? मानो फैफाया जानांगौ जाखो गरला बुजाब? बे हौवाया हाबा जाखानायनो मिथिबायना? दाखालि हायनानाव बारख्लाबायनो नागिरदोंनो बियो जानला मोनलानो। ओंखायनो हायनाया जोंखौ प्रटेकसन खालामनो थाखाय लाना फैदोंब्रा। माबा मोनसे गन्दगल लाइनाव थांब्ला जेब्ला जों खावब्ला नुजाहैफ्लांनानै हमथाहैनांगोन ना। जाम्बा एसेबो रोङा। मा गरला फुजारि? आरे बुरबे नोंबो आंनो खिन्थाया माथो? मालाबानो बेफोरबायदि जाखांनानै दङ आरो हो? हनै नाहरबायसो आरो मा जाखांनानै दं नोंनो गामियाव थायो नालाय, गामियाव थाहैनानै जेबोखौनो मिथिलालै नोङो। ओंखायनो टाउनाव थानांगौब्रा नोङो मिथिबायना? सना बेवहायनो जिरायसै नामा? बेवहायलाय मानो जिरायलाबायनांगौ जाखो? गामिना फिसाजोफ्रा फैनानै नुफैबा आरो माबा मोनसे खालामलायगोनहाय। आं मिथिखायाहाय मा। होमबालाय जिरख'नाय मायावथो थांनांगौ जाखो हो? सरासतिनि फुजानि नोंबो बेरायनो होननायखाय आङो बेवहायनो लानानै फैबाय पार्कआवनो। पार्कफ्रावसो एसे फ्रेस जायोना। सरासति फुजायावलाय मायाव बेरायहैनांगौ जाखो? आयौ बै बोरायजों बै सिख्लाजोंथ' दाखालि बैयाव माबायाव फेसबुक भाइरेल जानाय नङा जानो मुला? नंगौलै नंगौ। ओमफ्राय नै माथो बिफाजों जमाखालै। फाग्लिया नंमारगौसो एफा बोरायखौसो डेटिं खालामबायोलै। है अरजायालै सिथ्रा नोंबो। दे सना जागोन दे थौ। माथो खटारनाक खालै। सना बेयाव मानसिफोर फैबाय बिरादनो ब्रेव आरो मोनाबायबो। थांनोसै नामा? मा सना थांनोसै नामा? ओहो दसे थाबावगोन दे। गोजांदो नामा? गोजांदोंबा आं जाकेटखौ खुनानै होनदो आंनिखौ। नाङाहाय बेबि गोजाङाखै, आंनानो दंखायो। सिख्ला मानसिया गोजाङा दे। आयौ बाला गोजांनो रागदेरनो हाथारलासो आङो एखेबारे फेनायानो साजोब्बाय। एफा गोबाव बेफोरबायदिखौ नुनानै थाबायबायो। आइदै आइथिंफ्रानो साजोब्बाय आंना। माला सिखारबावगोनथाय बे गब्लाया? रागायानो नाख्रांनासो थांसिगोन आं बाराबा। नाख्रांनो फाया जाहैबाय। मा खालामबावनांगौथाय? आयौ बाला सरासति फुजायाव माथो रावबो गैयाहाय जोमै। आरो सना मा जाबावनांगौ दे? थाङै थुङै जोंहा प्रिन्सेसफोर बायदि आरामनो मोजां देलाय मालाय फैनाया। जोंहासो खामानि मावनो होआबानो जाबायहाय। स' बेखौ हौवादेबार आं हले गासिबो थिनबाबो मावथ्राहाय। दरखार गैथाराखै। एफा 10,000 ड्रेस गाननानै बेफोरबायदि खामानि मावनो नङा होनबा लोगोफोर? आयौ नोंसोर मोनफैबाय? ओमफ्राय माबायदि ड्रेस गानना
मिथिबायना फुजामेम आङो गोदोनिफ्राय मिथिखायो बिसोरो सरस्वती फुजा जाबाथाय माबा फेसन श'सो खालामनो फैयो मिथिबायना ओमफ्राय मा फेसन श'? औहाय बिसोरखौलाय मा होनबावनो आरो दीपिका पादुकन आलिया भटमानफोरसो बेफोरबायदि ड्रेस गाननानै फैखायो मालाय बुद्रुलायनाय देग्लायनाथ' एसे सिम्पोल बावसोहाय मिथिबायना मालाबाथ' ओरैबायदि गाननानै फैयो आयु जोंथ' गिलायसो लाङो माबा बुद्रुलायनाय बार एखेबारे जोंना स्कुलानो जायगा थोगोन थोआसो जालायलायो बिसोरनि ड्रेसजोंनो एखेबारे सोरनाबाथ' एखेबारे फास्राफ्रानो बुद्रुलायनानै बेसेबा गोलाव जाथारोहाय मा सरस्वती फुजायाव खुलुमनोसो फैयो दा बिसोरलाय मा बेफोरबायदि गाननानै फैनांगौ जाखो? आयु ड्रेसफोरखौनो माबायदि गाननानै फैदों ओमफ्राय दा मारै जिरायगोन बिसोरो? मेम जोंखौ माबायदि नुदोंहाय? बिराद समायना नुथारदोंना मेडाम जोंखौ स' बेखौ हौवादेफा जोंहा सेल्फि खेबनायनि टाइम जाबायमोनहाय आरो सेल्फि खेबब्लाथ' अबेसे खावसे जेलायाव फैयो नालाय सेल्फिखौ खेबालासिनो फट'खौनो फुल खेबदोहाय नोंसोरो गुड मर्निं मेम आंखौ बावगारबाय नामाहाय नैबे बालास्रिखौ माबायदि नुदोंहाय आंखौ नैबे ड्रेसजों दख'ना खावसे ओमफ्राय ओरैजाय मदार्न खावसेजों मा ड्रेस जाखो बेनालाय गोदाव सोरावनो सरस्वती फुजायावनो मारै जाबावनांगौ जाखो दे बिसोरजोंलाय आं मिथियाहाय बिसोरखौ माबायदि नुदों होनदों आङो आयौ बारा मेडाम नोंना फैसानि दिन नामा हो ओमफ्राय मानो बेफोरबायदि जामि बायदिलाय दख'ना गानबोनांगौ जाखो जोंबायदि मोजां ड्रेस गानबोबानो जायो बेफोरबायदि होनो मेडामखौ लाजि रोङैफोर बेफोरबायदि ड्रेस गाननानै फैनानै आरो दख'नाखौसो लाजि फोनांनो फैबावदों नोंसोरो साला सनमान गैयैफोर गिदिरफोरजों मारै रायलायनांगौ बेसोरखौ दासिमबो रोङा नामा नोंसोरो हा बा माथो जोंना स्कुलाव माथो हासिबखौनो सिबनांनाय नंलालै बिसिनि ड्रेसफ्रानो माथो जों जेसेबां जायै जाब्रा जुब्रा गारगोन बेखौसो साफा खालामजोबगोन माथो नै दरखार गोलैदों जोंना साफाथिंल' नायनानै थाबायलांखागोन नालाय जोंनो रेड कार्पेट बिसायनानै होदोसो मिथिबायना जों रेड कार्पेटआवसो थाबायो ओइ फाग्लिफोर गलाब फिसाफोर है मालाय बेना माबा ड्रेसानो जायाखैनोहाय आं फैग्रोबाय नेनो बानानै बालनि मार गोलाव बाल बेनाथ' ड्रेसानो माबा बुद्रुखौ नायनो हायै ओमफ्राय फैयै माबा थथ'आवनो फानफ्रेजोबनानै माबा ससे हासिनासो गारबोनांबाय ओमफ्राय मा थथ'आव फानफ्रेदों हासिना गारबोनांबाय छि बेफोरबायदि ड्रेस गानो मा फानफ्रेनायल' मालाबा फोथा खांनांनानै बुद्रु जागोन नोंसोरो मोनथिबायना ड्रेसफोरखौ गोलाव गानग्राया जायाफ्रा मा बुद्रुलायनाय ड्रेस गाननो फैदों बेवहाय गोख्रैनो फै मोनथिबायना बैथिं खामानिफ्रा मावस्रांहैनांगौ रावबो खामानि मावग्रा गैया आरो जुजाइमोन माथो जाबाय थाखो नोंसोरलाय थ'द' थाबला ओइ जिरख'नायफोर ओमफ्राय पार्कआव बेरायहैया नोंसोरो आयु थाङाहाय मा जोङो थांनो गोसो गैया दाखालि बायदि बे जोमैमोननि आफामोनखौसो लोगो मोनहैनांगोन बे नङा होमबा जोमै आयु नंगौथ' आरो जानायबाय फाग्लिफोर आंखौ सिनायग्रांलायबाय नोंसोरो जोंना आफायासो मावदों दा ओमफ्राय आंखौलाय मानि दावनाव खोजाखो दे गोदाव सोरावनो जोमै बिसोर आइ गोदान माबायदिलै जानो हाया बे आंनि आइ माब्लाबाबो मिथिबायना जायाफ्रा मा मुगै सुगै बिसिनाथ' थिगानो दंबावोमोनहाय ओमफ्राय जोमै मारै बेफोरबायदि बारै जाखो ओमफ्राय हो मारै जानोसो होनदों लासिंसिंनो बेलाय जोंना गलाबसेयानो खेबनानै हगारदोंनो फाग्लियाव उनावसो ओमफ्राय माबा लाइट हगारफ्लांदोंनो खेबबाय थानानै ओमफ्राय उनावसो थाल मोनबावबाय जाहैबाय फाग्लिखा बेबो आंहासो लासिंसिंनो दा 10,000 फैसा होनानै बिहामजोनो उल्था फुल्था मुलि लांहोनो बे फाखि बुदिया मा खालामनानै हरनोसो सानबाय आङो रागायानो साला आंहाबो थांनानै हाबा जाहैनानै लानानै मोजाङै थाहैनो मोनाखै आरोबा सोर खाफाल मोनजि बिनानाव जालायखोहाय बेलाय बिहामजोखौनो बेफोरबायदि खालामनो नागिरनाय बिखुनजो आयै जानाय नङाहाय बे साराखौ आङो माबा मोनसे खालामहराबा जानाय नंला फिथिं आंनो खालामनानै दोननांगोन मानो होनोब्ला बे फाफि बुरिया फैनानै खोन्थाफैबावदोंसो बिहामजोआ प्रेगनेन्ट होननानै प्रेगनेन्टखौनो खोख्लैनो थाखायसो बेफोरबायदि मुलि लांनो फैदोंनो जायाफ्रा मा मालाबाथ' सानहु सानफ्लांबाय थायो आं बे मुलुगाव मानसि गांसेयानो जेव जाजोब्बाय नामाथाय सासेबो मानसि मोजाङानो गैला खोमा खालि बेफोरबायदियानो ग्राव मोनग्राव फैथारो माथो होनब्लाबो गिदिर खालामनायबाबो बे फाफि बुरिनिफ्राय फैसाखौ बख'थारनांगोन आंहा जानाय नंला आयै बे गोथै बारियाव गुसु गुला निहिर खुग्लुंजोबनायाव जिरायफैनानै थानायनि खरसाखौ दिहुनथारनांगोनहाय जानाय नङा आरो बे गब्लायाबा मा जागासिनोथाय सोरजों थाङो थेवबासो फैयो माथो खालि आफाया फानावल' फैसा बिनाय नुयो आं मा जाबावनांगौ जाखो दे आं बायदिनो माबा मोनसे फ्रड बिजनेस मावबाबो जाथारसिगौ बायदि मोनथारबाय आं बे गब्लाखौ
गथ'नि माथो गेदा जिरायबाय थागोन नोंलाय नोंथाङा मोनफैबाय होनब्ला ओमफ्राय माने इसिबां गोबाव खालामनांगौ जाखो दे आंहा गुबुन खामानिफोरबो थायोना नोंथाङाबो एसे बुजिनांगौ बेफोरबायदिखौ नङाब्ला आङो नोंथांनि सायावनो बेफोरबायदि टाइम लस खालामबाय थानो हाया ना जेबो नङा दे नोंथां आंखौथ' मिथिखायोना नोङो आङो बिजनेस वुमेन होननानै आंहा बेवहाय लाथिख' पारानियाव जेसेबां माबा दं मैगं थाइगं दं बेखौ लाबोजोबनानै आङो टाउनाव साप्लाय होफैजोबो आरो टाउनाव साप्लाय होफैजोबनायाव आंहा बिराद खस्थ' जायो नालाय रावबो मावदेरग्राबो गैया आरो आं नोंनोथ' खिन्थाखानानै दोननोसै दिनै मिथिबायना आंना फिसालायाबो थाइलेण्डआवसो थायो नालाय रावबो खामानि मावग्राबो मोनाहाय हारसिंनो न'नि बानि खामानिखौ लानानै बायजोनि खामानिखौ लानानै आंनो मावजोबथारनांगौ जायो नालाय ओंखायनो लेट जाबोबाय आङो निमाहा होदो दे आंखौ आइ जाथ'गुरनि दे निमाहा होबाय आं ओमफ्राय नोंहाबोलाय बेसेबां गिदिर बेसेबां गोबावनि समनिफ्राय प्रेगनेन्टमोन हा बाबाहाय मिथिनाय बायदिबाथ' दायो आंना बिहामजोआ 6 माननि प्रेगनेन्ट जानानै दंनो बेनिखायनो आङो नोंथांनि सायाव मुलि लानानैबाबो माबा मोनसे खालामथारनानैबाबो आङो फिसौखौ खोख्लैनो नागिरदों आङो माने आं बेखौ आंनि फिसौ जाहोथारनो हानाय नङा आरो बे खामानियाव नोंथाङा आंनो हेफाजाब होयोब्ला आं नोंथांनो नोगोद 3 लाख रां होगोन आङो औ नोगोद 3 लाख रां मिथिबायना जाथ'गुरनि आइ माथो बिनि खिसुमाव बुहुद जाफैबाय नामाबालाय आयौ गोथैबारियाव बेफोरबायदि खालामफैनाया फोजा मोजां जाखादो आयौ थाना आंथ' सिनायनांगौ जाहाय आयै होखांनानै खारनोबो हाया मानो हाया दा खारबाबोथ' आंनि फ्रड बिजनेसखौ हजोबथारगोन बियो जानाय नङा जाथ'गुरनि माबा मोनसे खालामथारनायबाबो नोङो जथाबथारनानैबाबो खस्थ' खालामनानै आरामनो माबाथारनांगोन नोङो नङाब्ला नोङो 3 लाख रां मोननो थांनायाबो गासिबो फैमाल जाजोबथारगोन जाथ'गुरनि धैज' हम जाथ'गुरनि एसे धैज' हम गिनायखौ हमथा नोङो एसे नै आइ जाथ'गुरनि मानोथो हांसो जागासिनो हो माखौ इसिबां हांसो जादों नोंलाय बाबाहाय मिथिबायना आब' आङो माने जेबो जायाखै नों 3 लाख रां होगोन होननायखौसो आङो बोरैबा मोनदों माथो बिसिनालाय इरादायानो गाज्रिथारलाय र' आंबो माबा मोनसे खालामनानैबाबो माबा मोनसे खालामहरथारगोन आयौ सोरबाफोरबो फैबाय नामाहाय बेहालाय माथो सोरनिबा रायज्लायनाय खोनादों आंलाय हो माथो खिन्थुदोंबा रावानो गैयालाय सोरबा रायज्लायनाय बायदि खोनाथारदोंमोनहाय आङो है आंनि बिहामजोखौहाय गोथै बारिफ्राव फैनायखाय माबा माबि खोनाफ्लांदों खोमा दे बिनानाव नोङो 3 लाखखौ खम मोनदोंब्ला आं नोंनो 4 लाखखौनो होगोन दे नाथाय आंनि खामानियाल' जाथारनांगौ दे मिथिबायना दे मुलिखौ माला हरगोन मुलिखौ आङो साननैनि उनाव हरनो हागोन दे बिदिब्लालाय आङो साननैनि उनाव फैफिनसै दे नङाब्ला बेफोरबायदि खामानिखौ बेफोरबायदि रायलायजाबाय थाया नालाय उनाव हमनो हागोन मानसिफ्रा नङाब्ला आं फैबाय दे मा नोंबो दायना बुरि नामा हो नोंबो दायना बुरि नामा मालायखौ दायना रायनो नागिरग्रा नै बेवहायलाय मा फुदुंलांखो बे मुनुस मायाफोराबाथाय बिदिनो थांनानै थासान्दियाव सानसे थाया बिसोरो नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाबाय थागोन थैब्लाबो दसेल' गाबलागोन र' बैथिं बेरायहैनोसै आंहाबो आयै दहाय फुंनिफ्राय सिखारनायनिफ्राय मानो एसेबां रागा जोंबाय थादों नोंलाय रागा जोंनांला दे आयै माबा मोनसे जानानै लाग्रोदो नोङो बिदि रागा जोंबाय थानायानो जायाना रागायानो हाला जोङो माहाय गोदैना थाहैखो बियो फाग्लाया संना सनमान गैया गाव सनमान गैया जोंखौबो सनमान जाजोबना होबाय बियो सैमान फिसाया अबे जाहारबारियाव थांनानैबा अबे फुख्रिनि दैनिखौबा लोंहैगासिनो बियो दाहाय आङो थुयै आंहासो बदनाम जाजोब्बाय बाजार मोनसे ओंखारलानो हाला दखान मोनसे थांनो हाला लासिं सिङा बे फाग्लाखौ फैथारथोंल' र' नै बिमा माथो मुदानो राखेंखेंसो जानानै दंलै माथो बेरायफुंजानो साला सैमा बेरायफुंजानि आंखौसो नुदों नोङो हो आंखौसो नुदों मुद गाज्रि जानायखौ अबेयाव हरसे थाहैनाय नोङो हो अबेयाव हरसे थाहैनाय न'आवथ' फैबावा नोङो मा होनबावनो आं नोंखौ मा होनबावनो न'आवथ' फैया दाखालि बारा जानायानो फैयाखै नोङो माबा मोनसे होगोन साननानै फैखायाखैना नोङो हो दाउथ' सनमान गैया जोंनि सनमानखौबो जाजोबनानै होबाय नोङो साला मोसौ जुनारनि जात इन्जिन बोराय इन्जिनाथ' बोराय जालांबाय होमबाबो दाबो आखलफ्रानो मोजाङानो जाया माथो नोंना आयौ थैखाबायहाय आयाबो एकदम सनमान गैयै बाथ्रा बुंखाबायहाय मा
मा बुंदों नोङो हो? आरे नों बुजिया नामा हो बिमा? गांसे गस्लाया बोराय जायोब्ला बे गस्ला गांसेखौ मारै गानबाय थानांगौ जाखो? सोलाय गाननो लुगैयोलै, मिथिबायना? सोलाय गाननो लुगैयो। सानफ्रामबो जानाय ओंख्रिखौ बोरै जानो सानफ्रामबो जाबाय थानो हानांगौ जाखो? सानसे दालि ओंख्रिबो जानांगोन, सानसे अनला ओंख्रिबो जानांगोन, बेलेग सोलायनांगोन ना? सानसे नारजि ओंख्रिबो जानांगोन, गुबुन ओंख्रि जानांगोन ना? नों बेफोरबायदि होननानै नोङो सात गाथोननि दै लोंदोंथ्रे नोङो हो? सानफ्रामबो गुबुन बैजों थांनाय सैमा फानग्राफोर बायदि बेफोरबायदि खारफाबाय थादों नोङो। आखलखौ सोलायनो रोङा। बोरायलायनानै लाजिया। फिसाफ्रानो हाबा जानो समाय जाजोब्बाय, दासिमबो सोलायनायाव गैया। मा बेलाय हो? सैथोखौ बुंबा लाजियो हो? सैथोखौ बुंबा लाजिदों हो? दाना लेवारनि खुगायाव संख्रि खानानै होनानै फथरनाय बायदि थनथ'दोंना हो? बिमा, आं मोनसे खोथा खोन्थानोसो फैदों, मिथिबाय नोंनो? आं नोंजों माब्लाबा थाजाबनो हानाय नंला। बियो लास्टखा, मिथिबायना? आं बेखौ दिनै लास्ट होननो फैदों। आं नोंजों माब्लाबा थाजाबनो हानाय नंला। आरो आङो डिभर्सनि लेखाखौ नोंनो साननैसोनि उनावनो फाथायहरगासिनो। नों बेयाव सिगनेसार होना हरबानो जाबाय, मिथिबायना? मा? डिभर्स? नायथारनि आंबो माबायदि आंखौ डिभर्स होग्राहाय बियो। नायथारनि आङो। नैबे प्रिया बिमाखौ सोर डिभर्स होनो हाफेरग्रा? नायथारनि आंबो माबायदि हौवा बियो। आं बेफोरखौ जेबो मिथिया। न' मिन्स न', लास्ट बेनो, आं ओंखारलांबाय। सिबिरिया थैखाबाबो हामगौमोन बियो। किडनि गाज्रि जानाय टाइमावनो। नै नोंसोरलाय बिमा फिसा बेवहायलाय लामायावलाय मा खालामफैदों? माबाहाय आब', नै बैथिं उरियाव माबा मैखुन बेरगोना बेराखै होननानै बिजि मैखुनखौनो नागिरफैदोंमोन आङो। हा नोंहालाय माहाय थांनो ओंखारखो? नै आंहाबो थास' दानो होननानैसो फैदोंमोन अमानो। अमा गोदान लाबोबाय जोंहा फिसा हनै, अमा फिसा। बेनोनो थास' नागिरनो फैदां, हाखराव बैहाय नोंसिनिथिं। ए आब' थिगानो जादों दे होमबालाय। बिउटि, माबोरै दं नोंहालाय? आं मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो बिराद ओंखाम जानो लुगैदोंमोन नोंसिनाव अमाजों। आयौ नाङाहाय, नाङा। आयौ बिनानाव मानो नाङा जानांगौ जाखो? बेफोरबायदि टाइमाव जानो लुगैनायाव जानो होनांगौनो। आंहा संनानै जाहोगोन दे गाबोन लायनानै संनानै जाहोगोन आङो। दिनैथ' हास्लाबनाय नंला, गाबोननो जाहोगोन दे आङो। दे जिंगासि नाङा दे बिउटि। नंमारगौथ'। औ आब' नांलायामोन नामाथाय? मानो नाङा जानांगौ जाखो? नोंबो सासे आइजो, आंबो सासे आइजो, आरो बेफोरबायदि समायखौ जोङो सिगाङावनो बारग'बोखानाय। आरो नोङो बेखौ गोरोन्थि दासान, मिथिबायना बिउटि बिमा? आरो बेफोरबायदि समायाव सोरनियाव मा ओंख्रि मोदामो, माबायदि मोदोमफैयो, बेखौ जों बयबो आइजो माहारियानो मिथिजोबखायो। आरो सोरनिफ्राय मा जानो लुगैदों बेखौ बेफोरबायदि टाइमाव जाहोनांगौना। आरो बेयो आंनि दायथ'खा, आंहा जाहैगोन। नोङो गाबोन लानानै फैबानो जाबाय दे, मिथिबायना बिउटि बिमा? आरो गाबोन फुंबिलियाव खनसे माबानानै संखांनानै फैफिनबावगोन दे आङो। दे जागोन दे आब'। दे होमबा नोंसोर थाथ'लायदो, आंहा थास' दानहैनांगौ दङ।